हेलो लोगोफोर बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमना मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा नोंथांमोना न'आव थानानै अनलाइनै बायदिसिना नोंथांमोना बिहरो फ्लिपकार्टफ्राव एमेजन मिश'फ्राव नोंथांमोना बेफोरबायदिनो नांगौखिनिखौ नोंथांमोना जि बायदिसिना गस्ला मबाइल बायदिसिना न'आव थानानै बिहरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना जायफ्रा फ्लिपकार्टआव बिहरनानै बेफोरबायदिनो रिटार्न खालामनानै आरो केन्सेल खालामनानै नोंथांमोना फैसाखौ मोनफिनाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ हेल्पफुल जागोन। अके लोगोफोर भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो। फ्लिपकार्टआनो जा एमेजनानो जा मिश'आनो जा जिखुनु कम्पानियानो जा नोंथांमोना अनलाइनै जिखुनु बुस्थु बिहरनो हायो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थाजोबगोन। आरो आं बेयावनो फिसा रिकुवेस्ट खालामो जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो दा खोन्थागोन फ्लिपकार्टखौ अपेन खालामनानै आं फ्लिपकार्टआव मोनसे प्रडाक्ट बिहरदोंमोन नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। अपेन खालामबाय बिनिफ्राय आङो दा एकाउन्टआव थुगोन बिनिफ्राय आङो दा अर्डार्सआव थुगोन बिनिफ्राय आङो केन्सेल खालामबाय दै। बेयाव जोंहा मा जायो जोंहा जिखुनु बुस्थुखौनो मबाइलानो नोंथाङा ओरैनो एग्जाम्पल हमना लादो नोंथाङा मबाइल बिहरबाय मबाइला जोंना केसनिबो थायो एमआईनिबो थायो बेफोरबायदिनो लन सिस्टेम जोंहा हरबाय थानाय जायो। बेनिफ्राय जोंनिया बेफोरबायदिनो पेटिएम फनपेजोंबो डाइरेक्ट हरनो हायो। दा आङो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों केन्सेल बेयाव टुडे डिसेम्बरनि 12 तारिख आं मोना समाव बानायदोंमोन 12 तारिखआव दिनै बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों आं केन्सेल खालामनायखौ टुडे डिसेम्बरनि 12 तारिख दिनै बेयाव गासैबो डेटफ्रा दङ। बेनिफ्राय आं नैबे बुस्थुखौ बिहरदोंमोन टेब्लेटखौ बिनिफ्राय बियो बेसेबांनिमोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। बिनिफ्राय आं केन्सेल खालामबाय आं पेटिएमजोंनो डाइरेक्ट बे फैसाखौ हरखादोंमोन दै। आङो केस होगोन होननानै माने बिहराखैमोन डाइरेक्ट आखाइजों आखाइ फैसाखौ होनानै बुस्थुखौ लागोन होननानै आं सानाखैमोन। बिनिफ्राय आं डाइरेक्ट पेटिएम खालामनानै बिसोरनो पे खालामनानै हरखादों। बेनिफ्राय दा आं केन्सेल खालामबाय दा आंनि फैसाया फैगोन ना फैया दा गोबाङाबो बेफोरबायदि जाबाय जानो हागौ आरो सोरबा बायदि मानसिफ्रा बेफोरबायदिनो जोंहा केन्सेल खालामखांनायनि उनाव फैसाया बेंक एकाउन्टआव हाबफैयाखै बिनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बानायनानै होदों। अके लोगोफोर अब्ला आङो थुनानै होनोसै खनसे टेब्लेटआव अब्ला नायबानो जाबाय बेयाव दङ OnePlus Pad 2 मोन बे टेब्लेट नामा बिनिफ्राय गासै टटेल एमाउन्टआ बेसेमोन बेयाव 41,000 मोन दै 48 फैसामोन। बेयाव आङो बेखिनिखौ पेटिएमजों डाइरेक्ट बेंकनिफ्रायनो बिसोरनो हरखादों। बिनिफ्राय माला सफैनो गोनांमोन बियो टेब्लेटआ बिनिफ्राय आङो केन्सेल खालामबाय गेजेर ससेयाव। बिनिफ्राय आङो दा नोंथांमोननो खोन्थागोन बे फैसाखौ आं मोनगोन ना मोना अपसनखौ जेरावबो मोनाखै नाथाय बेयाव आंनि फैसाया 41 थांसिगोन नामा नोंथांमोनाबो गोबां मानसियानो बेफोरबायदि गिदों जानो हागौ। बिनिफ्राय नोंथांमोना बे गोजौआव नायबानो जाबाय गोजौआव रिफाउन्ड मोनगोन। नोंथाङा बेफोरबायदि पेटिएम फनपेजों नोंथांमोना डाइरेक्ट हरखाब्लाबो बेफोरबायदि रिफाउन्ड फैगोन दै 100% फैगोन बेयाव थगायनाय जेबो गैया। आं सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि खालामदों नाथाय किसुमान मानसिफोरनिया सोरनाबा बेफोरबायदि फैया। बैफोरबायदि फैयै मानसिफोरनिया माबायदि जायो जोंहा बेंक एकाउन्टखौ UPI जों लिंक खालामना लायाखै बेंक एकाउन्टआ UPI लिंक जानानै थानांगौ। बिनिफ्राय नोंथाङा बबे बेंकजों हरदों बेयाव नोंथाङा बेंक एकाउन्ट नाम्बारबो होनानै लानांगौ अब्लासो फैगोन दै। नोंथाङा बेफोरबायदिनो केन्सेल खालामनाय समाव बेंक एकाउन्ट डिटेल्स बियो बेखौ नोंसोरो होना लाबानो जाबाय अब्लानो फैगोन। बिनिफ्राय आरो सोरनाबा लोगो हाबफैयो सोरनाबा बेफोरबायदिनो सानसे थानानै हाबफैयो। बेयाव आं हराव खालामदोंमोन नालाय दा 12थासोआव हाबफैगोन बियो 41,000आ। बिनिफ्राय नोंथांनिया बियो माला हाबफैगोन बेयाव लिरखानाय दंखायो नै नोंथांमोना नुनो मोनगोन डिसेम्बरनि 17 तारिख। बिनिफ्राय आरो नोंथांमोना बेयाव मोजाङै मिथियाखैब्ला नोंथांमोना सोंहरनो हायो नैबेयाव दंखायो सेट विथ आस बेयाव थुदो खनसे बिनिफ्राय डाइरेक्ट बेयाव नोंथांमोना हेल्प लानो हायो बेयाव नायबानो जाबाय नै बेयाव बिनिफ्राय बिसोरो बुंदों सानडे डिसेम्बरनि 15 तारिखआव बियो फैगोन होननानै बुंदों। अब्ला नोंथांमोना नेबानो जाबाय बिनिफ्राय बियो 15 तारिखआव फैया बियो थाब फैयो सानाव फैगोन इयो बेंकफ्रा अपेन जाबानो सानाव अपेन जाबानो दा मोना नालाय फैया बियो। नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौ गैया बेफोरबायदि जादोंबा बिनिफ्राय सोरनाबा बेफोरबायदि जादोंब्ला नोंसोरो UPI पिनखौ लिंक खालामनानै लाबानो जाबाय। आं बे बुस्थुखौ लानो गोसोमोन बिनिफ्राय बे बुस्थुखौ मानो लायाखै होननानै बुङोब्ला बियो मोजांबोमोन। आं लेपटपखौनो लानो नागिरदोंमोन अनलाइननि माखासे
भिडिअ बानायनायफ्राव मोजां जायो होननानै बिनिफ्राय लेपटपा जोंनिया बेटारिया जोरादै बिनि थाखायनो आं लायाखै। उइन्ड'आ बेयाव 4 दङ बिनिफ्राय जोंनिया लेपटपफ्रा किसुमानना बेफोरबायदिनो 10, 11 बेफोरबायदि दं आरो बिनिफ्राय बेयाव दामा जोंखानाय आरोना 41,000 गासै बिनि कीबोर्ड कभारफोरखौ लानानै गासै बेयाव 42 जादोंमोन। बेयाव आं नोंसोरनो खोन्थानि बेयाव 41,000 होना दोनदों बिनिफ्राय नैबेफ्राव माखासे दंबावो बेयाव नैबेखौ आङो डाइरेक्ट केस जागौमोन आरो बे अभार होदोंमोन बेखौ केस होनांगौमोन 1000सेखौ बेफोरबायदि जायो आं नोंथांमोननो खोन्थाबाय। जायफ्रा नोंथांमोना एमाजन फ्लिपकार्टआव नोंथांमोना बेफोरबायदिनो नोंथांमोना 1 लाख 1.5 लाखनि नोंथांमोना माल बुस्थु बिहरदों नोंथांमोना केन्सेल खालामोब्ला बै फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना बेखौ नोंथांमोना कनफिउस जानो नाङा। नोंथांमोना मोनफिनगोन नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन आरो नोंथाङा बेफोरबायदि जादोंबा नोंथांनि पेटिएमफोरखौ नोंथांमोना आपडेट मारिबानो जाबाय आरो इउपिआई पिनखौ नोंथांमोना एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय आरो बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना बे फ्लिपकार्टआव नोंथाङा बबे एप्सजों नोंथांमोना बेफोरबायदिनो बुकिं खालामदोंमोन बे एपखौ नोंथांमोना बे एपआव नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्सफोरखौ होजोबबानो जाबाय अब्लानो 100% हाबफैगोन नोंथांनि फैसाया गोमानाय नङा। आं दाल' नङा गोबां जाबाय बेफोरबायदिनो आङो 1.5 लाखनि 50,000नि 60,000नि बेफोरबायदि मबाइलफोरबो गोबां माल बुस्थुफोर बिहरबाय बिनिफ्राय केन्सेल खालामनाय लोगो लोगोनो हाबफैदों बबेबा आं माल बुस्थुफोरखौ केन्सेलबो खालामदों बिनिफ्राय हाबफैदों बिनि थाखायनो आं नोंथांमोननो एक्सपिरियेन्स मोनखानाय हिसाबै नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बानायनानै होबाय। अके लोगोफोर दिनै भिडिअआ बेनो जायफ्रा नोंथांमोना नैबे गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोना बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।